ओइ आफा आंनो गारि बारि फैसा नांगौलै नोमा नोमफा गारिखौ बिदि बिलाबायब्लानो जायो हा न'आवनो गारि दंखायो माथो बे गारिजों जायो नामाब्रा लासिंसिंनो नों बोरै मानसि सालायग्राखौ आं सालायबाय थानांगौ नामा सानैबो गाखोजाया साथामबो गाखोजाया लासिंसिं बेबो गाखोजायोलै बाबा बेबो जायो हा बेखौथ' नोंनि थाखायल'सो बायदों हा बेयाव सासे गाखोआबा बोरै 10 जन गाहाम गाखोनांगौ जाखो आहा मान सनमान गैया नामाब्रा मेला आंना लोगोफ्रा गासिबो मालाय बिमा बिफानिफ्राय मोजां मोजां गारि मोनजोब्बाय जायोलै बाबा जायो नों बेखौनो सालायथ' आं बुजियालै जेबो खिन्थु आंनो गाबोन फैसा नांगौ हाब माब्रै इसिबां अखा एमब्रालै आंनो साखा खब्रैखौसो नांगौ आं बे खब्रैल' साखाखौ सालायबाय थाया नोंफाखौ फानदो खब्रै बायनोब्ला नोंखौ फाननाय खोथा नङाब्रा नोंनि सम्पथियाबो आबौ होलांनायसोलै नोंनि नङा दे आं माबा मोनसे खालामगोन दे आं माबा मोनसे खालामगोन गाबोन नांगौ आंनो ओइ बिमा नुबाय ना नुबाय साला